खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ब्लगावहाय बराय हरनाय थाबाय ओमफ्राय जोङो दायो बेलेगाव थांनो ओंखारदों आरोना बबेयाव थांगोन बेखौ नायलांबाय थादो नायब्लासो मिन्थिगोन ना जोबजासे नाय बिदिब्ला बिराद गोबाव जादोंमोन आं भिडिअ बानाया दिनैसो भिडिअ लाबोदों आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लादो चेनेलखौ जाय गोदान थांसै आरोना नायलांबाय था जों बबाव थाङो बिदिब्ला जि गोजान मोनहैबाय ओमफ्राय जों स्कुटिजों थांगोन आरोना माबा माबि लायनो नागिरदों जोङो अबेयावबा एक्सप' जादों होननाय खोनादों आरोना मिन्थिया थांलाबायनोसै जि गरम सान्दुं गोसा थांग्रोनि बिदिब्ला नायलांबाय थादो देखायबाय थागोन आरोना आङो देखायलांबाय थानोसै थाबायनो हाया बिराद गोबावनि उनावसो भिडिअ लाबोबायलां बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया लाबोनो गोसो जाया माने बानायनो बाथारसै आरोना दाना साबसक्राइबार खम भिउसआनो जाला नालाय भिउआनो जाला चलो खोबाय थांसै मासिबां गरम आयु मा अयथासार गरम थाथ'बाय जों दसे अबाव थांगोन मिन्थियालै थांला फैगोन जों जायखिजाया जि गरम बिफां सायावसो थाथ'बाय जों नै मंगलियान ओमफ्राय जों दायो ओरै थांगोन बिथिं मंगलियान फैबाय जों सान्दुंआनो बाबै बाब नै 50 थाखानिखौसो सोना हरखोना माखो दे गोसोम जालांजोबथारसिगोन जों हा थाव सोलायनानै लामानि कन्डिसनखौ नायलाय नै मा रखम सिदा नङा बै टार्निंनिफ्राय ओरैहाय ओरैजा सानजाहा लामानि कन्डिसन नायब्रा अन्थाइ गोनां केमेरायाबो माबा जोबखायो दा दोम थाखाया आंना सानजा औ ओइथिंहाय माबा थाङो ओरैहाय सिदाखौनो थाङो सिदा ओमफ्राय ओरै मालिपारा गावस्राबाय ओरै मालिपारा ओमफ्राय ओरै सुबायजार थाङो ओमफ्राय जों दायो थांगोन बलांगुरि थांगोन थायो एक्सप' जादों होननानै खोनादों जोङो ओमफ्राय बेखौनो नायनो नागिरदों मोनफैबाय जोङो जायगायाव लकेसनाव मोनफैबाय नै हाबनोसै जों सिङाव मा दं फैदो हाबहैनोसै जोंहा सिङाव मा दङ देलायग्रा बायहैनोसै जोंहा र' देखायनि आं मा दं फैसाखौनो लालामोन जों ओरैनो थांसिगौमोन दासो जागायहांदों बेबा मा दं बिसाराबा गोलोमजोब्बाय नै दायो हाबलांसै जों मा दङ मा दं हाबलांनि र' एसे दासो जागायहांदों बारा खुलियाखैनो दखानानो हा साथायासो खोमा दासो जाहांदों नै मबाइल केमेराया मोजां नङाहाय नै दासो लुगासिनो ओइ गाखोग्रा गुखोग्रा खोमाहाय गथ'फोरनि जाग्रा लोंग्रा ओरै सोर फैयो गोसो फैनो हागोन नै बिहा संसार जानायनि बुस्थुखौसो लागोन आरोना नै जि मोजां नै बे जि साइज गायो जौ लोंनो मोजां
मा दं दासो जाहांथारदों बुस्थुआनो नै बिदिखौसो लानांगौ हिरिम्बा फुल दोननो इयो 7-4 बारा मोजांखौनो नुवा जों उन्दैयाव बेखौ खम आखि जायोमोन ना हाबाफ्राव मोजां जायोब्रा डाइरेक्ट थुना होदो नै हिरिम्बा आखि जानाय खेबले आखि जाब्रा नै बैदि आस्थामखौ गाननांगौ जों बै फ्लेटनिया थननाया सिरा मा दं नै बेनो आरोखि ना जेबोआनो गैया फानै दासो जाहांगासिनो नै इथिंसो जाहांबाय आरो नै ओरैथ' गैखायानो फ्राय गैखायानो इथिं मा दंथाय र' नोंसो देखायनो बेखौनो नायनो होननानै फैदोंमोन आरो जोङो माराम जानाय गोजा सोर फाग्लानि नै माराम जानाय गोजा इखौ बायो आरो 100 बिदिसो फानो आयु अनलाइनाव दालाय बिदि हरा होमबा फ्लिपकार्टफोराव नै माराम जालायनाय टुपिफ्रा गथ' एसे दिलायगोनसो नै बेफोर मा बुस्थुलाय दा मास्क जानाय नायलाय हिरिम्बा लादो मास्कखौ मास्क बुख्रा होननानै ओमफ्राय माबाया जा बुख्रा मा होननानै बुङो इखो ओइयो मा होनो इदि kumnan mini bawa itu, ini apa kumnan mini bawa ini, pelakon kumnan, sampai nih ibu lap kenak lagi, ibu mabus tuh, kari belakang ibu nih kemana ibu, barang mau jangan nih, mau jika mau belum lagi, kopi pernah ya, berkoto nih, sos mana nih, malik ya, kufu sos nih. Batisnya menjadi begini, batisnya gitu. Lapar deh, Maya. Sana gitu. Usunya.